दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआ जादों आधार कार्डखौ माबोरै भेरिफाइ खालामनो हायो एबा नोंनि आधार कार्डआव बबे मबाइल नाम्बाराव लिंक गोनां बेखौ माबोरै चेक खालामनो हायो बेखौ आं दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। क्रमआव फैनानै जोङो UIDAI बेखौ थुनानै सार्च खालामनो नांगोन। अब्लानो आधारनि अफिसियेल वेबसाइट बे गेवनानै फैगोन। बेनि उनाव नैथि अपसन जा आधार सार्भिसनिनो भेरिफाइ एन्ड आधार नाम्बार बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव गोदानै मोनसे इन्टारफेस जोंहा गेवनानै फैगोन। जा जोंनि लिंक खालामनायनि इन्टारफेस बेवहाय जोंहा गेवनानै फैबाय। गिबियाव जोङो गासिखौबो चेक खालामनानै बेवहाय गिबियाव आधार नाम्बार, नैथियाव जा केपचा गाहायाव जा केपचा होनाय दङ बेखौ सायाव मोजां लिरना होनायनि उनाव प्रसिड टु भेरिफाइ बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय। गिबियाव जोङो आधार नाम्बार गावबा गावनि जा आधार नाम्बार बेखौ क्लिक खालामनांगोन। आं क्लिक खालामनानै लाग्रोनि। क्लिक खालामबाय। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव केपचा भेरिफिकेसननि थाखाय केपचानि बे गाहायाव जेरै दं बेखौ सायाव बिदि थुना होब्लानो जाबाय। बेनि उनाव प्रसिड टु भेरिफाइ बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। प्रसिड टु भेरिफाइआव क्लिक खालामखांनानै जोंहा जा प्रसेसा कमप्लिट जानायनि स्टेटास बेखौ जों बेवहाय मोननो हाबाय। आधार भेरिफिकेसन कमप्लिटेड भेरिफाइ खालामनाय बे प्रसेसा जोंहा बेवहाय कमप्लिट जाबाय होनना फोरमायदों। बेयाव गासिखौबो नोंथांनि डिटेल्सखौ होनाय जागोन। एज थागोन, जेन्डार थागोन, स्टेट थागोन, ओमफ्राय मबाइल नाम्बाराव लास्टनि 3 डिजिट बेखौल' होनाय जागोन। बेवहाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन। बेखिनियानो। थेंक इउ।